खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बिदाय फनिन बर' बिथांनि हरखाबै रुंसारि जालांनाय एबा अबथिरायै रुंसारि जानायाव बर' हारिनि मोनसे एबा मैखोम आघात होनना बुंनांगोन जेराव गोलाव समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाबोनानै बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय सिमां सुजुनाय बर' हारिनि थाखाय आलादायै बड'लेण्ड रायजो सोरजिनाय बर' हारिनि सोलोंथाइ बर' बिजोंनि खामानि राव हारिमु थुनलाइनि खामानि मैखोमै बिहोमा होबोनानै खामानि मावबोदोंमोन फनिन बर' बिथाङा बेजों लोगोसे आरो माहारिबादखौ नोजोर बोनानै जोनोम जानाय पिसिडिआर जा राजखान्थि दोलो बे राजखान्थि दोलोआवबो मैखोमै बाहागो लानानै चिरां जिल्लायाव गोबां जाफुंसार जाहोनो हादोंमोन रुंसारि फनिन बर' बिथाङा मख'नो नांगोन दि चिरां जिल्लानि गासै मोन 7 बिटिसि काउन्सिल बियाबनि गेजेराव फनिन बर' बिथांनि नाजानायावनो पिसिडिआरआव जा माहारिबादखौ नोजोर बोनानै पिसिडिआर राजखान्थि जोनोम जादोंमोन बेयाव गासै मोन 5 बियाबखौ बिथांनि नाजानायावनो देरहासार खालामनो हादोंमोन राजखान्थिनि अनगायै बर' हारिनि खामानि मावनायाव आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय जाबायदि खामानि मावबोदों बेयो मोनसे जारिमिन जानानै थालांसिगोन फनिन बर' बिथांनि बेबायदि थांना थानाय समाव खामानि मावनाया थांनाय 2005 मायथाइनिफ्रायनो बर' हारिखौ मोनसे गेरेमसा हारि महर होनो थाखाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो थाखाय लोगोसे बड'फानि सिमांखौ सुफुंनो थाखाय बा मावफुंनो थाखाय गोबां मैखोमै हर सान जाया लोङा खामानि मावबोदोंमोन गोबां बिथाङा माखासे दुथांफोरजोंबो गोबां गाग्लोबजादोंमोन राजखान्थिनि बेलायाव जाय समाव पिसिडिआर समाव मैखोमै बिटिसि ओनसोलनि माखासे मोजां साननानै जा पिसिडिआर जोनोम जादोंमोन बैयाव चिरां जिल्लायाव गासै मोन 5 बियाबाव पिसिडिआर दोलोनिफ्राय देरहासार खालामनो हादोंमोन बिथां हरखाबै अबथिरायै रुंसारि जालांनाय फनिन बर' बिथांनि नाजानायावनो आरो बेयावनो माखासे दुथां सुबुंफोरा बिथांखौ गोबां गाग्लोबदोंमोन फनिन बर' बिथांनि जा बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय आलादा बड'लेण्डनि थाखाय सोलोंथाइ लानाय एबा सोलोंथाइखौ लानानै बर' हारिनि राव हारिमुखौ मैखोम बिहोमा होलांबाय रुंसारि फनिन बर' बिथाङा आरो फनिन बर' बिथांनि बे अबथिरायै हरखाबै रुंसारि जानाया बर' हारिनिनो मोनसे मैखोम आघात होनना बुंनांगोन फनिन बर' बिथांनि बे रुंसारि जानायखौ लानानै बर' हारिनि गोबां मेलेमजिबि गोबां रायजो राजाफोरा दुखु फोरमायदों लोगोसे गोबां ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरनि मेगनाव मोदै गनायखौबो नुनो मोननाय जादों बिदाय फनिन बर' फै बिदिब्ला जों नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि थांनाय गोलाव समाव बर' हारिनि थाखाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो थाखाय बर' हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय माब्रैहाय बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि होदोंमोन आरो बिथांनि गोसो बोनो हानाय जा बिबुंथि बे बिबुंथिफोरखौ एबा फनिन बर'नि जा गोसो बोनो हानाय बे बिबुंथिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव गोसोखांहोफिननि जोंनि राव थुनलाइ हारिमु गोसार होनो जोंनो हानांगौ बिथा नांगौ जायगा नांगौ मानो 1958 मायथाइयावनो बर'नि बागुरुम्बा मोसानाया दिल्लीयाव गणतन्त्र दिवस फालिनायाव फार्स्ट प्राइज मोनबोदोंमोन बेयो जों बुंनाय बाथ्रा नङा हांबादिक उदित फुकना बुंदों गल्डेन जुबलियाव थांनानै आरो बेखौ मोजां मोननानै कानाडायाव बे बागुरुम्बा मोसानायखौ नायनो बिहरदोंमोन नाथाय प्रफुल्ल महन्त सरकारा बिहुखौ लानानै थांदों बर'नि बागुरुम्बाखौ लाङाखै होनबा बेसेबां नेवसिदों जोंखौ बेसेबां नेवसिदों जोंनि हारिमुआ बेयाव थांगोन नामा कलेज पेन्सार बेंटल जुनियर कलेज चिरां काजलगाव डिग्री जुनियर कलेज काजलगाव चिरां बासुगाव कलेज बासुगाव चिरां रुनिकाटा सभाराम बरगयारि कलेज चिरां पेन्सार सरकारि नङा हायर सेकेन्डारि कलेज हाई स्कुल एमइ स्कुल एलपि स्कुल भेन्सार सरकारि नङा हाया दिनै सरकारि खालामो मानो
बाजेटआ दिसपुरावसो बिटिसिआव बाजेट गैया जों सरकारि खालामनो हाया डेट पोस्ट रिटायार पोस्ट हाई स्कुलाव लांदां एमइ स्कुलाव लांदां एलपि स्कुलाव लांदां फोरोंगिरि गैया स्कुला गंफानि उनाव गंफा थैलांगासिनो दं गाबोन इन्जिनियार जाजोबा डक्टर जाजोबा एलपि मास्टारबो मावनानै जानांगोन एमइ स्कुलनि फोरोंगिरिबो मावनानै जानांगोन हाई स्कुलनि फोरोंगिरिबो मावनानै जानांगोन स्कुला थैगासिनो दं बहा फोरोंगिरि जागोन जों नाथाय दीनदयाल कलेजनो 23 खान बानायनो नागिरदों आसामाव बर'फोर थानाय जायगायाव फोसावदों ने मेडिकेल कलेजखौ बरपेटायाव लुबाय बिटिसिआव लुनो हाया नागारदों सोबख'नायखौ बेखायनो नोंथांमोन एक सेकेन्ड एक मिनिटबो आसामजों थाफानानै बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हाया बेखायनो बिटिसिआ उदियासल बिबोदों एबसुआ बड'लेण्ड बिबोदों एनडिपिआ बर'लेण्ड बिबोदों जोबथा महर होनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि आरो पिपल्स जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टआ सोमावसारगासिनो दं सोमावसारनायनि लामाया मोनथाम मोनसेखौ सासपेन्ड खालामबाय दा मोननै सोमावसारनाय सोलिगासिनो दं सासपेन्ड खालामनाय सोमावसारनाया जाबाय हाथियारनि सोमावसारनाय आर्म स्ट्रागल बेखौ दोनथ'बाय सिजफायार खालामबाय दा सोलिगासिनो दं गणतान्त्रिक आन्दोलन रेलगारि होबथानाय राजा लामा होबथानाय दिल्लीयाव धरना होनाय जेराव नोंथांमोना हाजार हाजार थांनानै बाहागो लादों जेब्लासिम जाया अब्लासिम बे सोमावसारनाया जालांबाय थागोन 2 नम्बर सोमावसारनाय राजखान्थिनि सोमावसारनाय बड'लेण्ड दिग्रा एमपि नांगौ पार्लियामेन्टआव बुंनो बर'फोरनि जेंनाखौ बुंनो एसेम्ब्लियाव एमएलए नांगौ बेखायनो एबसुआ पलिटिकेल पार्टि नङाब्लाबो एनडिपिआ पलिटिकेल पार्टि नङाब्लाबो जयेन्ट एक्शन कमिटि फर बर'लेण्ड मुभमेन्टआ पलिटिकेल पार्टि नङाब्लाबो बड'लेण्ड बिनो एमपि नांगौखायसो बड'लेण्ड बिनो एमएलए नांगौखायसो एबसुआ राजनितिखौ आखाइ होदों राजनाथ सिंहआ आथिं थोंसेया बड'लेण्डनि फानजारियाव हाबनानै दंखायो माबोरै आथिं थोंसेया बड'लेण्डनि फानजारियाव 2014आव एमपि इलेक्शनाव जोङो लिरनानै होनाया रोखा रोखा दाबो फोरमान दं राजनाथ सिंह दानि हम मिनिस्टारानो बै समनि बिजेपिनि भारतीय जनता पार्टीनि आफादगिरिमोन बिथाङा बुंदों नोंथांमोना जोंनो भट होनानै देरहाहो जों सरकार दानो हायोब्ला बड'लेण्डनि जेंनाखौ सुस्रांनानै होगोन जों बुंदों खुगाजों मानो बुंनो इलेक्शननि इस्ताहाराव लिरनानै दोन मेनिफेस्ट'आव लिरनानै हो सरकार दायोबा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांगोन होननानै बिथांमोना लिरनानै होदों लिरनानै होनायनि उनाव सरकार दाबाय 2014, 15, 16, 17 गभर्नमेन्ट दायोबा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांगोन नोंथाङा दिनैबो सुस्राङाखै बेखायनो नोंथांमोन जोंना बिखाया गोरा जानांगौ 2019 फैगौ राजनाथ सिंहआ खुनुदिन सोमावसारग्रा बड'लेण्ड बिग्राफोरखौ जोगारनानै आसामाव एमपि देरहाया आरो जोंबो बे सुबिदाखौ लानो नेगासिनो दं क'क्राझार नोंथांमोननि मंगलदै लखिमपुर तेजपुर गुवाहाटी मोनबा समस्तियाव देरहानोबा बिजेपिआ सरकार दाफिननोबा नरेन्द्र मोदीआ बै इलेक्शन इस्ताहाराव लिरखानाय लेखा बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो आवगायबो होनबासो देरहागोन बेखौ जों नेनानै दं